खुलुमबाय जोंनि बर' रायजो राजाफोरनिसिम जे आंनि गामिया जाहैबाय सामफागुरि डिस्ट्रिक्ट चिरां पिअ रानिपुर थाना रुनिकाटा। ओमफ्राय नोंथांनि न'खराव मा घटना जादों? आंनि न'खरावहाय मोनसे गेदेरथार प्रब्लेम जादों जे आंनि हिन्जावा थांनाय मंगलबार 19 तारिख खालि बियो बाजाराव थांदोंमोन। बे बाजारनिफ्रायनो बियो बहा दङ आरो बिनि जेबो खौराङानो गैया। बिनि मबाइला बिनिफ्रायनो सुइच अफ। दिनैसिम सानबैसे जाखो? दिनैसिम सप्तासे जाबायनो। दिनैसिम बियो जेबो खौरांबो हराखै आरो गोबां जायगाफ्रावहाय आं बिदिनो सुलु लाबाय नाथाय रावबो बिनि बिसय खोन्थानो रोङा। नों बेखौ सोरजोंबा थांबाय बा सोरजोंबा थांदों बा बबेबा कम्पेनियाव थाहैदों बेफोरबायदि माबाफोर सन्देह दं नामा नों बिनि सायाव? आंनि आन्दाजाव बियो गुबुन हौवाफोर एबा सोरबा गोसोथोनायफोरजों थांदों होननानै आं बेखौहाय सन्देह गैया। जानो हागौ बियो सोरबा लोगोफोरजों बियो बहाबाफोर खामानि मावनो नङाब्ला जाथि खुरमाफोरनि न'आवहाय दंहैयो नामा आंनि बेखौ सन्देह खालामदों। आवगायावबो खारखांबायमोन नामा? बियो बेबादिनो थांनाय फेब्रुवारि दानावबो बियो आंखौ गारनानै गोजान जायगायाव दंहैयोमोन। अब्ला नों बेखौ मोनफिनदों? बेखौहाय आं जोंनि गामि खाथिनिनो जे देरहासात इस्लारि बिनि इउटुब चेनेलनि गेजेरजोंहाय आंनि हिन्जावखौ आं मोनफिननो हादों। बेनिखायनो आं देरहासात इस्लारि इउटुब चेनेलखौबो आं आंनि गोसो गोरबोजों रोजा रोजा साबायखर बावो। मानोना बिनि इउटुब चेनेलनि गेजेरजोंहाय सिगांनि जे जालांनाय जाथायफोरावहाय आं आंनि हिन्जावखौ मोनफिननो हादोंमोन। थिग बेबादिनो बे इउटुब चेनेलनि गेजेरजोंहाय आं आंनि हिन्जावखौहाय मोनफिनगोन होननानैहाय आं रायजो राजाफोरनिसिम मिजिंथिबाय। ओमफ्राय बे जेनाखि नों दा खारदों हिन्जाव, नोंनिफ्राय खारनाय हिन्जाव ना? नोंनि हिन्जावा खारबाय, दा बे हिन्जावनि नामा मा? बिनि मुङानो जाहैबाय कबेट्टा मुसाहारि। हाबा जानानै नोंसोर बेसेबां बोसोर जाखो? हाबा जानानै दिनै सारि बोसोर जाबाय। गथ'फोर दंमोन नामा? गथ'फोर दिनैसिम गैथ'वा। न'खरफ्राव माबाफोर दावराव दावसि जादोंमोन नामा? न'खरावहाय जों जेबो दावराव दावसि गैयामोन। मिनि खुसि बियो बाजाराव थांनो होननानै ओंखारलांदों। जानो हागौ बियो बाजारफ्रावहाय माबा मोनसे बारहावा लोगो मोनदों। बिनि थाखायनो हयथ'बा बियो सोरबा लोगोफोरजों बहाबा थांनो थाखाय बियो लिंनानै लांजादों जानो हागौ। बिनि थाखायनो बियो लायफिनजानो गिनानै हयथ'बा मबाइलखौ सुइच अफ लाबाय। दा बिनि सायाव आदैया माबाफोर बुंगोन नामा? नंगौ, बियो सैथो बाथ्रा। बिनो आंनिनो बियायं। थांनाय 19 तारिखआवहाय बियो बाजार जानो होननानै फैदोंमोन। बे बाजार जानो फैनायावहाय न'खरनि गारजेन आंनि बियायं आसा खालामदों, लामा नायदों बेलासिसिम। गैया दासिमबो गैया। बियो साननैसो बिदि आसा खालामदों जाथि खुरमाफोरनाव आलासि जाहैदों नामा बेफोरबायदि सानदोंमोन, आसा खालामदों। दा नेयै दिनैसिमावहाय सप्तासे ग्रोब जाबाय। दा बे सप्तासे ग्रोब जानायावहाय बियो ओरैबायदि मबाइल फन बुयो, मबाइलफ्राबो सुइच अफल' मोनो। दा मा जाथाय जाखो बिदि आंनि बियायंआ सानदों। आरो बिसोरनि न'खरावहाय जेबो नांलाय खमलाय दावराव दावसि गैया। बिसोरो अनलायनायनि गेजेरजों ग्रें ग्रें न'खर जालायदों। बिनि न'खरावहाय बिसोरनि बारा माबा गैखाया। बिबोनां साथाम दं। बिबोनां सानैया बाहेरायावहाय, दा सासेल' बिबोनां उन्दै दं आरो बिहाव बिखुनजो। दा गावसोर साब्रैल'खा। जोङो नुयो बिसोरनि न'खराव जेबो नांलाय खमलाय दावराव दावसि गैया। बिहाव बिखुनजोआबो बिराद अनो, जेबो राया। दा बिनि गेजेरजों मा दुखु मोननानै एबा मा साननाय दं बेहा, बियो 19 तारिखआवहाय थांदों ना बबेबा गामिफ्रावहाय टाउनफ्रावहाय मुम्बाइ
बेंगालर गुजरात एबा बेफ्राव खामानि मावनानै दंहैयो नामा मावहैनो थांदों नामा बिदि आसा खालामदों। दा बिनि फिसाया न'खराव गैयैखाय आखायाव खामानिबो मावनो फैया। जेबो जोंहा साननाया बेबायदिनो सेवग्लिगासिनो दङ। बिसोरो हौवा हिन्जावफ्रा अनलायोमोन, मिनि खुसि खुसि बेबायदिनो दखान बाजार जालायोमोन थांलायोमोन। दा आसा खालामदों जेरावखिया दंहैयोब्ला जेन अननानैहाय जेन फैफिनदो आसा खालामदों। मानसिया बे उजिगासेयावहाय गोथार जुलियाव खेबसेल' लायो। बेनिखायनो अरायसम थैजासे बियो गावनि हिन्जावजों पबित्रा मुसाहारिजोंहाय जेन संसार जालाङो आसा खालामदों। सिगांबो खाखांखाबाय बे समावहाय मुगैया मुजुवा नाजावदों। बेखौ माबोरै मोनफिनदों? देरहासार इउटुब चेनेलनि गेजेरजोंहाय बियो मोनफिनदों। दाबो मिजिंथिदों बे इउटुब चेनेलनि गेजेरजों आरो रायजो राजाफोरनि हेफाजाब मददफोरजों जेन आं मोनफिनोब्ला जोबोद खुसि जागौ होननानै आंनि बियायं आसा खालामदों। आरो सोरबाफोर नुबाय बायोब्ला नैबे इउटुब चेनेलनि गेजेरजों स्क्रिप्ट नाम्बारावहाय जेन फन खालामहरनो एबा खोन्थाहरनो आं बेखौनो मिजिंथिनाय थाबाय। बिसिनि न'खरावहाय बेबायदिनो नांलाय खमलाय गैलायजासे थांदों आरो बेहावबो दिनैहाय बेबायदिनो न'खरावहाय असान्ति जागासिनो दं। बे आंनि बियायंआबो असान्ति जागासिनो दं। मावनाय दांनाय खामानिफ्रा जेबो दिनैसिमबो मावनाय जायाखै। बेबायदिनो बिनि गोसोफ्रा बायग्लिगासिनो दं। दा बेनो आसा खालामगासिनो दं। फन हरनोसो हरनो मबाइलफ्रा सुइत्च अफब्लाबो अरजाले। जेब्लायखिया फैया बियो गोसो खुसिनो नाजावगोन आरो बिजों अराय सम संसार जागोन होननानैहाय बियो बेबायदि मिजिंथिनाय दङ। आं मालाय मा बुंबावनो बेखौनो बुंनानैहाय आं दोनथ'बाय। आदानिसिम मोनसे कुइसन। जेब्लानाखि बियो खारबाय, दा खारनानै बे बबेबा कनभेन्टफ्राव दंहैयोब्ला बेनि खामानि मावनाय बे जे थाखा खामायनो थांदोंब्ला बेखौ आदाया जेन मावजानो बायो नामा? बेखौहाय बोरैबाफोर बियो आंखौहाय गुबुनफोरनावहाय बिदिनो लकेलफोरावहाय थानानैब्लाबो बियो आंखौहाय कनभेन्टआवहाय थादों होननानै थगायनो एबा सोलिगोन। आं बिनि मा खामानि बेखौहाय बियो जुदि खामानि मावनो गोसो दङब्ला आं बिनि खामानिखौ नायहैगोन। जुदि गाव मावनो गोसो दङब्ला गावनि गोसो आरो न'आव फैनो गोसोब्ला फैनो गोसो बियो गावनि गोसो खुसि बायदि आं बेखौ हगारगोन। माने नों खबरखौल' मोननांगौ आरो ना, बिनि खबरखौल' मोननांगौ। बे बबेयाव दं बबेयाव गैया बिनि खबरखौल' नों मोननांगौ। खबरखौल' आंनो नांगौ। आरो बियो बेबायदिनो समनि गेजेरावहाय खामायनांगौ, खामायनो थाङासै आं खामायनो थांगोन बेफोरबायदि बाथ्राखौ बियो बुङोमोन। बेनिखायनो जुदि गावनि गोसोआ जुदि खामानि मावनो गोसोथारब्ला बेखौ आं मावथों होननानैबो आं बुङा आरो दा माव होननानैबो आं बुङा, दामाव होननानैबो आं बुङा। थिग बियो बहा दङ बेखौल' आङो मिथिनांगौ। बियो बबे जायगायाव थादों बेखौ आं खनसेब्लाबो थांनानै नायहैगोन। नाथाय जेरैखियाब्लाबो आं बेखौहाय माब्लासिम फैयो आं बेखौ नेनानै थागोन। होमब्लाबो आं बेखौहाय नागारा। जुलिया खनसेल' थैनायाबो खनसेल'। आंनि बे बाथ्राखौ लानानैहाय दिनैसिम आं नेनानै दङ।